जिब्रै नं चिरां दुवार बियाब EM रनजित बसुमतारीजों गासै 50 जन BPFनिफ्राय UPPL हाबफैदों। दिनै BPFनि गिदिर खहा चिरां जिल्ला जिब्रै नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिङाव 50 जन BPFनि दैदेनगिरिफोर आरो हेफाजाब होगिरिफ्रा EM रनजित बसुमतारीजों UPPL हाबफैदों। EM रनजित बसुमतारीया फोरमायदों दि दिनै खुंग्रिं प्राइमारि सिङाव BPFनि UPPL हाबफैनायानो जादों माखासे जौगानायखौ नुनायनि थाखाय आरो खौसेथि नुनायनि थाखायनो UPPL हाबफैदों। प्रमद बर'नि दैदेननाय रां जाख्ल'दों होनना मुनमुन ब्रह्मनि खोथायाव रावबो UPPLआ गोसो सोलायनाय नङा होननानै बुङो। UPPL दोलोआ BPFआथ' बुंबोदों जों जेबो मावाखै 17 मास 18 मासाव होननानै खिन्थु 17 बोसोराव जे बिसोरो जेबो मावाखै। दिनै खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव BPFनिफ्राय UPPL दोलोआव हाबनायानो मोनसे सिन जे 17 बोसोराव मावनो हायै BPFनि जा खामानिफोर बा जोंनि जौगानाय जोंनियाव खौसेथि बेखौ जों UPPL दोलोआ लाबोनो हानायखायनो प्रमद बर'खौ आरो UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै BPFनिफ्राय मेक्सिमाम आरो गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनिफ्रायबो दङ दिनै जइन जाफैदों। गतिके बेनो मोनसे सिनखा BPFनि सोरबा मुनमुन ब्रह्मना मा मोनफैना फैथेला बियो माने प्रमद बर'आ जेबो मावाखै माबा माबि थाखा जादों मादों होननानै जेसेबांखि बखिया मुनमुन ब्रह्मनि बुंनायावहाय दिनै रायजो राजाफ्रा गोसो सोलाया बा गोसो गिदिङा सोलायनायखौ लुबैदों जौगानायखौ लुबैदों जायनि जाहोनाव UPPL दोलोआव ज' जाजाय हाबफैदों। बेखिनियावनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जोंनि रेभिनिउ भिलेजाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनिसिम मोनसे खावलायनाय जोङो UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारा फैगौ 15 अक्ट'निफ्राय 15 नभेम्बरसिम दान मोनसेनि थाखाय मेघालेण्ड मेला खालामनो थांगासिनो दङ। बे मेघालेण्ड मेलानि गेजेरजों जोङो मोननै उद्देश्यखौ लादों। मोनसेया जादों बिबौनि बिफानि हाखौ गावनि फिसा एबा फिसौनियाव ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे मेला। एसपार्टा नम्स थांगोन बावहाय गोबां माने फैसा थाखानि आगोलनि मानसिफ्रा घुस जानायनि थाखाय बायदिसिना लेनदेन खालामनो थाखाय लेन्ड ट्रेन्सफार खालामनो हायाखैमोन। बे लेन्ड ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे मेला आरो एक्स'नि हाखौ मियादि खालामनायनि मोनसे मेला जों लानो नागिरदों। दा बावहाय माखासेया कुइसन सोंनो हागौ ट्राइबेलफोरनि थाखाय लेन्ड मेलाया बा SC फोरनि थाखाय लेन्ड मेलाया जाथावना जेनेरेलफोरनि थाखाय माबोरै जाथावना होननानैबो कुइसन खालामनो हागौ। आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय जे मोनफ्रोमबो एस पार दा नर्म्स 1886 नि जा लेन्ड एक्ट बे लेन्ड ब्लक क्रिएशन बेफोर आरो 2003 सननि 10 फेब्रुवारिनि जा एकर्डनि क्ल'ज नाम्बार बेखौ डिपेन्ड खालामनानैसो मोननांगौआ मोनगोन मोननैया मोननाय नङा। माने बे लेन्ड ब्लकआव जुदि नोंथाङा हा मोननोब्ला बे लेन्ड ब्लक क्रिएशन जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जानाय जानांगोन। जोंनि काउन्सिलावहाय सोरबाया जुदि हानि मोन्थाय मोननो लुबैदोंब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि BTC एकर्ड BLTजों BTC एकर्ड जानायनि क्ल'ज बायदियैसो थांनो नांगोन। गतिके बे बारावहाय मानसिफ्रा होनो प्रमद बर'आ हाखौ रावनोबो राननानै होआखै गुबुन जाथि जनगोष्ठीखौ हानि मोन्थायनिफ्राय बन्सित खालामदों होननानै बेखौनो दिन्थिनो थाखाय जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 15 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरनिफ्राय 16 नभेम्बरनि गेजेराव गासैबो एक्स'नि हाखौ मियादि खालामनाय लेन्ड ट्रेन्सफार बेफोर खामानिखौ मावफुंनो थांगासिनो दङ। जायहा बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै दङ बिथांमोनखौ 15 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'बरसिम 10 दिन फर्म साबमिट खालामनो थाखाय एप्लिकेसन साबमिट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। खिन्थु 25 अक्ट'बरनिफ्राय जोङो नाजावनाय नङा। जोङो 10 दिनल' एप्लिकेसनखौ नाजावगोन बाखि 20 दिनखौ जोङो जोंनि अफिसियेल खामानिखौ मावनायाव दोनगोन। मानि थाखाय UPPL दोलो फैनाय जाखो
आंनि मुङा श्रीमती जबा नार्जारी आङो आवगोलाव आङो BPFआव आङो 17 बोसोर थादोंमोन बे 17 बोसोर थानायनि गेजेराव आङो मोजां बिबानबो मोनाखै बिदिनो दैदेनगिरिफोरजों थाफाबाय थानाय जादों ओमफ्राय आङो बाहाय जेबो सुबिदा मोनाखै आं ओंखायनो सिगाङाव बबे राजखान्थि हान्जायाव थायोमोन आरो मा बिबान आङो सिगाङावबो आङो बेयावनो BPFआवनो थादोंमोन ओमफ्राय आङो मेम्बारबो मोनखायाखै ओरैनो बिदिनो माबा भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि वमेन्सनि मोनदों आरो 22सो मोनदों आरो 22